जानो गैयि निखावरि बिमा बिफा गैजारिनि मावरियानि फिसाखौनो नों हाबा खालाममारगोन आरो समाजा मा बुंगोन? समाज? सोर समाज? आं रावबो समाजखौ सिनाया। आं आंनि गावनि गोसो बायदि मावो। समाजखौसो माबा थेवबो दा नोंसिनि न'नि मानसिया आंखौथ' गनायनाय नङाना। सोर गनाया? आंनि खोथा आंनि मर्जि आरो जोंहानि न'आव गनायै मानसि रावबो गैया। आंना हिनजाव गैखाया आरो जा फिसाजो दङ बियो मा? बियो जेबो नङा, आंनिसो गोसो। इसे आरो फिसाजोनि बाथ्रा लागायनाय बायदि खालायबानोथ'। नाथाय नोंनि फिसाजोआ जुदि आंखौ गनाया, आंखौ जुदि लांनायनि उनाव आलाय सिलाय खालायो, बुला बुसि खालायो, आंखौ जुदि होखारना हरो, आं मा खालायगोन? आंहाथ' अलरेडि नोंजों हाबा जानानै बदनामबो जाखागोन। आरोथ' आंहा रावबो गैखाया। आंखौ सोर नायनो? आंथ' दा जबसो मावनानै दङमोन। बेफोर बदनाम बुजिखौ खोनाबोला आंखौ आरो जबावबो लाखिनाय नंला। आंखौ जुदि नोङो साननैसो लांनायनि उनाव जुदि होखारहरफिनो, फिसाजोनि खोथाखौ खोनासंनानै नोंनि फिसाजोआ जुदि आंखौ बुना होसोहरो। थै जाया बेबायदि जुगामि सना। नों मानो एसेबां टेनसन लादों? आं दंना, आं। नङा, आं मानो बुंबाय मिथिबाय? आं नोंसानि न'नि मानसिखौबो गाज्रि होनाखै रावखौबो। नाथाय मा बुंनो, आंबो सासे हिनजावनि फिसासोना। खेबसे बदनाम जानायनि उनाव बे बदनामा, बे दागोआ अराय समनि थाखाय दाखोन जानानै थालाङो। बेनिखायनो आं बुंदों जाहाथे नों जुदि दिनै आंखौ जुलि खालायना लांखायो, आंखौ अराय समनि थाखाय जिउ जोबजासिम नोंनि न'खरावनो लाखिना होनांगोन। होमब्लासो आङो नोंजों जुलि लागोन। नङाब्ला आङो बे जुलिखौ लानो हानाय नङा। अभारद्राय जाबाय नामा आंना? खोनासं सना जुगामि, नों जाबाय बेरेमोदैनि रोसि। आं नोंखौ मोजां मोनो। नोंखौ खेबसे नुनायनिफ्रायनो आं आंनि गोसोखौ नोंनो होदों। आरो आं मानो नों बेबायदि सानदों? आंनि फिसाजोआ नोंखौ होखारहरगोन? जेबो जाया। आंनि न', आंनि सम्पति, आंनि गोसो। आरो फिसाजोसो साननि न'आव हाबा जानानै थांगोन। नों मानो टेनसन लादों? नों आंनिसो हिनजाव जानानै थागोन। अराय समबो आंनि गोसोनि खाथियाव थागोन। रानि बायदि, महारानि बायदि दोनगोन आं नोंखौ। थैजासिम नों आंनि न'आवनो थागोन, महारानि बायदि। नों जेबो गिनाङा। दा खालि आंहा बेल', आं नोंखौ जुलिल' खालायनो सानदों। जुलिल'? जुलिल' माने नोंखौ जुलि खालायनोसै थौ। नों बुंदोंना, आरो आं नोंनि खोथाफोरखौ खोनासंनानै जोबोद दुखु मोनदों। नोंहा रावबो गैया, बिमा बिफा गैया। एसेबां समायना सिख्लाया एसेबां दुखुआव जानानै दङ, दुखुआव गोग्लैनानै दङ। आगोलनो मोनथिनायमोनब्ला आं आगोलनो माबा मोनसे खालायगौ। थौ रायज्लायनानै समखौ दा एंगारहरसै। सानैबो मन्दिराव थांनानै जुलि लानानै न'आव ओंखारलांसै। दिनैनिफ्राय नों निखावरि नङा, दिनैनिफ्राय नोङो मावरिया नङा। दिनैनिफ्राय नों आंनि हिनजाव जागोन, आंनि। नों महारानि बायदि थानो हागोन। थौ जागोन ना नों जुगामि आंजों जुलि? औ, मानो जाया? आंनो सासे जिउनि थार लोगोरिसो नांगौ, जाय आंखौ अनो, जाय आंखौ अराय सम सुखु दुखुआव हेफाजाब खालायो, आंजों थाफायो। आंनो बेबायदि हौवासो नांगौ। बेनि अनगायै आंनो जेबो नाङा। आरो नोंनो बे आं जायखौ हौवा महरै लानो लुबैदोंमोन, आं नोंनि बायदिनो आखलखौ नांगौमोन। नों बायदि इसेबां आखल मोजां हौवा, आखल मोजां सेंग्रा नुवाखैमोन आं, जाय आंखौ इसेबां अनो, आंखौ बुजिनो हादों। थौ होमब्लालाय आंनि जिउनि रानि, मन्दिराव थौदो, जुलि लाहैसै। औ थौ। मिशन साक्सेसफुल। दायो नै हरनाय माने माबाबो जाना थाबायना जोंहा। मा जादोंखाय? मायबा जाब्लाबोलाय जेबो नङा। थाखा फैसा गैयाब्लाबोलाय एसे गोरोबहोनानै बा माबानानै हरबानो जागोनब्रा। आरोलाय फिसा हाबा खुंबानो जागोन। नङा आयै, माने बेबायदिबो नङा। दाथ' आइयाबो मिथिगौआनो, दा बिदायाबो बिहामजोखौबो लाबोना दोनफैबायना। बेनिफ्राय दा माने गथ'आ सुटिनिफ्राय फैबानो हाबाखौ खुंनायनि खोथा दंमोन। दा सुटिखौबा मास मोनसेनि उनावसो फैयोना मासो। दा फैब्लाथ' आरो बिदानिखौ होग्रोआलासिनो आरो बिनानावखौ हरनो हानाय नङाना। ए, गुथालनिखौ फैगौ दानाव माबा हाबा खुंनो नागिरदों? औ, बेबायदिनो सानदोंमोन। दा गथ'आबा माब्ला फैयो? औ, आरोथ' दा जेनेबा हालफोराबो उथिनांगोन, बोथोरफोराबोथ' दा मोजां नङाना। औ, गायनाय फुनाय मायबा मायबि बेसे बेजाल थायोना बे समाव। बेनिखायनो बे आबौनिखौबो फैगौ दान बा बे फैगौनि दानाव, जेनेबा मास मोननैफोरनि उनाव जोंहा खुंगोन होननानै सानना दोनदों, फिसायैबाबो। दा बिनानावखौ हरग्रोनो हानाय नङाना बेबायदियाव। आयौ नोंसोरबो दे, जेनेबा
फिसालानिखौनो खुंग्रोबाय फिसाजोखौनो बे साननैसोनि उनाव नायना फैनो जेनेबा नायनो फैबाय माथो जागोन नायनानै दोनबाय बे आबौनिखौ खुंग्रो आबौ गुथारनिखौ हाबाखौ बिनिखौ लासैनो खुंनो हागोन लासैनो माने हाबाथ' थाब नांगौमोन देनाय बिसोरनोबो थेवबो बे बाथ्राफोरखौ बुजायनोसै दा सेंग्राखौ फैनो होग्रोथारदो गथ'फोराथ' जोंहाना दाना हाबा जाया होनना बुंबाय थायो दा आरो सोरबा सेंग्राखौ फैनो होदों होनना मोनथिब्ला रागा जोंगोन आया बिहामजो गथ'फोरनि खोथाखौ दा सानसै बिसोर दा साननो हानाय जायाखै देनां जेब्ला सानख'नो हागोन अब्लासो सानखांगोन आंखौ मोजां सेंग्राया नायनो फैदोंमोन आइमोना हरनो नागिरदोंमोन हरासै होननानै बेनिखायनो बिसोरनि खोथाखौ दा खोनासंसैखा दा आं थांनानै बिसोरखौ खिन्थाहैसिगोन आङो ओरै थारिखआव थां होननानै खालि सेंग्राखौल' फैनो होनसै सेंग्राखौसो बिमाखौसो रावबोथ' गैखाया बिसोरा बेबायदि खालायनायालाय हामगोन ना गथ'फ्राबा मा बुङो जियानो जादे आलासियानो जानो फैनाय बायदि जाबाय आंबो फैफासिगोन बे आलासियानो सानदो जेनेबा सेंग्रा नायनो फैनाय नङाबा आलासि बायदियानो फैथोंसै नायथोंसै फसायबालाय फसायबाय फसायाबा गैला माथो आरोलाय बिदि सेंग्राखौ फसायाबालाय सोरखौथ' फसायनो नङा होमबा साख्रि दङ नुनायाव मोजां न'खर गिदिर नङा जयै महारानि बायदि जयै जिराय जानो हागोन खामानि दामानि बारा थाया दुब्लिनि खामानि गैया बेबायदि मोजां सान्स मोनबावगोन दाना मोननो नागिरा मोजाङाथ' मोजाङानोमोन र' बेबायदिब्ला साख्रिबो मावो न'आवबो रावबो गैयाबा गथ'फोराबो खामानियाव बारा माबा नंखाया दुब्लि सुब्लिनि खामानि मावनो रोंखाया बारा बेबायदिखौ नागिरोमोन र' आङो होमब्लालाय फिक्स सानै फिसाजो दङ सोरबा सासेखौ माबादो नायनो फैनोसै फसायब्लाथाय होनोसै बिदानिखौ खुंग्रोदो बिनि उनाव बिदानिखौ जोबबानो बिसिनिखौ माबाना होनोसै आं दा थांसै थांनानै रायज्लायनोसै बिसोरजों देनाय थेवबो आयै माबाबानो जाबाय हरथारगोन बा माबागोन बेबायदि बुंथारनाङा आरो फिक्स बायदि खालि नायनो बा आलासि जानो खेबसे लिंहरदो बेबायदि बुंनानै एसे रायज्लायबानो जाबाय जागोन आं मिथिगौ माबायदि बुंनांगौ नोंस्रा खालि रेडिल' था हर होननानै बुंदों फैसा पासस'आ गैयाहाय आबा जाफुं फैसाखौलाय नोंनो मैया 500 हरखाबाय माथो आङो माइ खामला गायना लाबोना मोननाय फैसाखौ अबाव खनले बबेनिफ्राय फैसा मोनबाय थानांगौ आं फिसा मा बिदिसो बुंनो फैदों नोङो बुरै होमब्लालाय मानथो जोनोम होनाय जोंफोरखौलाय फिसिनो हायाबालाय जाहोनो हायाबालाय मानथो जोनोम होआ आबा जाफुं थानायमोनब्लालाय आं हरसिगौआनो गैया आबा अबेनि मोननांगौ साला बुराय आइदै हर होननानै बुंदों आं फैसाया हर होननानै बुंदों नङाबा नोंखौ गोन्ना सेरथेना दोनैनो बुथारनो रोंगोन आं बुरै हर होनदों आइदै आबालाय आबा सादों आइदै आइ बुनाङा आबा आइदै फैसा गैया आं अबेनिफ्राय हरनांगौ आबा नोङो थगायनो फैदों आंखौ फैसा थानानैबो नों बायदि बिमाया थैबाबो लस गैया आइदै आंहा सायो खानाया आइदै एंगार नोंनि खानाय सानाय बुफ्रजोबगोन आं फैसा बिबा फैसा हरा आं दिनै लोंनो मोननाय नङा हर होनदों आबा माइ गायनानै थानाय फैसाखौ हरबायानो अबाव मोननांगौ आदै खानायखौ फुजोबबाय नोङो बुफ्रजोबसिगोन एंगार आबा नोंसोरबायदि न'खराव जोनोम जानानै आंहा जेबो मोनाखै हर होनदों नोंसोरखौ साफा बुथारजोबगोन आं नोंसोरखौ हर होनदों फैसाया आइदै गैया आबा अबेनिफ्राय हरनांगौ थै पापि बुराय थैजासिम बुगोन आं नोंखौ दिनै फैसा मोनाब्ला बुफ्रजोबगोन आं थै नोंबो दासोना नोंखौबो गारा आङो हर होनदों दिनै जुदि नोंसोर फैसा हरा नोंसोर सानैखौबो बुयै बुथारगोन आं हर होनदों फैसाया फैसा गैया आंनाव 100ल'सो दङ मैया माइ गायना मोनना लाबोनाय हाजिरा मोननाय थिनस'आ गैला माइरं लाबोना जोब्बाय 100ल'सो दङ सालि लाय जा दङ लाय
100 थाखा 200 थाखा जादोंलाय नङाबा नोंसोरखौ दोनै गारा आङो बुथारजोबगोन आं नोंसोरखौ गाग्लि गाग्लि बुगोन आङो सानै साथाम गथ' जोनोम होनो हादों हा फैसा बिबा होनो हाया नोंसोरो आरो बुबावगोन आं लाबो फैसाया मामा आइदै थ' न'सिमाव थ' आइ सोरजि बेसेबा बुबाय नोंलाय आंखौ बिराद सादों आं मिन्थिगौ आइ सोरजि बेसेबा खानायाव साबदों आंखौ नों दाया मिन्थिबाय दा आइ गाज्रि आखुनिखा आदाया मोजां मानसि नङा बियो गावनि बिमाखौ बिनानावखौ बेबायदि बुयो फाफनांगोन बियो सानसे आंखौ बुनाया जेबो नङा गावनि बिमाखौनो बेबायदि गाग्लि गाग्लि खानाय साबै बुयो एसेबां गाज्रि आं एसेबां बुंबाय आइ मैयानि फासुआ खामला गायनानै मोनबोनाय बे फासुआबो गैला थारबो मारिबाय माइबा बायबाय गैया फोथायथारा आं मिन्थिगौ फैसा गैया होनना अबाव फैसा मोननांगौ जोंफोर गावथ' जेबो मावा दाङा फांसेबो जुमाय लोङो माइबा खालायगोन बेयाव फैसाफोरखौ बेबायदिनो लांबाय थायो गरजे फैसा गैया अबेनिफ्राय हरनांगौ आइ नोंनाव 100 दङ होननायखौ बेखौबो हरबाय आइ नोङो मानो हरनाय आइ गाबोन मंगलबार एसे बाथौआव थांनानै खुलुमना फैगोन सानदोंमोन गथ'आ एसे माइबा ग्रहफोर दंबा दानगारलांथों होननानै मा ग्रह थानो बेबायदि मानसिया जेबो ग्रह नङा बियो गावनि गोसोजोंनो खालायबाय थायो फांसेबो जुमाय लोङो फाग्ला बायदि जुवा खेलेयो गावनि गोसोजोंनो खालायबाय थायो बियो बाथौआव थांगोन होननानै आंबो सानदोंमोन र' थेवबो बेबायदि बिमा बुग्रा मानसिया जेबो बे ग्रह नांलायनाङा बियो आखलानो गाज्रिखा बेना फाफिसिखा बियो बिमा बुग्रा मानसिया फाफिसिखा आदै हाला आं सिखारनाय बेसेबा साबाय थौबाय बिसिनायाव थौ आदै फै लासै फै